खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे चिरां जिल्लानि रौमारिनि दहलापारा गामियाव दा बे दहलापारा गामियाव थाइरा बसुमतारीनि बाहागि सन्मिलन जादों दा बे बाहागि सन्मिलना सनाथि फोरबो जाबाय दा बे सनाथि फोरबोनि सोमोन्दै बे थाइरा बसुमतारी फोलेरनि जाय बानजायग्रा बे बानजायनिफ्राय जोङो एसे मिथिना लादिनि बे थाइरा बसुमतारी बाहागि सन्मिलननि दिनै सनाथि मायथाइ नोंथांमोना बे दहलापारा गामियाव फालिगासिनो दङ मा फोरमायगोन? औ जोङो बे बोसोराव माने सनाथि फोरबो मायथाइखौ जों फालिनाया बिनि थाखायनो जादों जे जोंहा जागायजेननायनिफ्राय जोंनि बे थाइरा फोलेरनि जिथुनिखि सन्मिलन बियो जोङो दिनै बुंनो थाङोबा 73आवनो जोंहा जन्म जानाय दा थाङै थुङै दिनै जोंहा 70खौबो 50 इयार्सखौबो बारबाय गतिके जोङो बाव साननैनि हाबाफारि लानानै जोंनि फोलेरनि इयुन समफ्राव जौगाथायनि बिथिङै बोरै खामानि मावनो हायो बिनि सायाव सिन्था धारा लानानैनो दिनै जोङो बे सनाथि फोरबोखौ फालिनाय जादों। बे थाइरा बसुमतारीनि जिथु फोलेर बे फोलेरा दिनैनि बे बिटिआर हालाम आरो आसामनि माबे माबे खनायाव दङ? बेहायथ' बुंनो थाङोबा जोंनिया दा सारा आसामावनो जों होननानै बुंजायो नट अनलि बिटिसि बा बिटिआर जोंहा ओरै धेमाजि साइडआवबो दङ आउट अफ बिटिसि जाहैबाय जोंनि बे क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि इभेन सनितपुर गहपुरावबो दंहैयो जोंनिया दा बेबायदिनो दाब दाब आसामनि दाब दाब जायगानिफ्राय दिनै बाहाय थान्दै मेल नुजाफैनोबो हादों आरो बिथांमोनहा बेसिकेलि माबे माबे जिल्लानिफ्राय बाहागो लाफैनो हादों दिनै बे डेलिगेटआव? बुंनो थाङोबा बे माबा धेमाजिनिफ्राय फैदों सनितपुर जेनेबा बे ढेकियाजुलि बेनिफ्राय बाक्सा बे जोंहा मोनसे बै मा मटनगुरि बे साइडनि दङ बेनिफ्राय ओरैजाय जोंहा धुबुरि साइडनिफ्राय माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट मामोनलाय बे परबतजरा क'क्राझार बेनिफ्राय थाइखाजरा चिरांनिनो बियो आरो बिजिनि आरो जोंनि जेरावनोखि जोंनि जन्मआ बाहाय थाइरा बंस'नि मेइन बिथाया बुंनो थाङोबा बे जोंनि बे रौमारि बे ओनसोलनिनो गासिबो थान्दै मेल बिथांमोना नुजाफैनो हादों आरो